나날래 보리바시 바우는 처먹 철로는데. 응하다면 능스랑 그가오나가 투툴리 please nang bin thangde dalai mani duga mara dikhinya he lakshman jebu je nang ko doctor langgenange doctor langgen जों जाबाय नालाय हे एसे दुगा मारा दिखायदोंमोनथ तुनथुलि नों बिसोरनि खोथाखौ बाथो lakshman जा हायो नों बिनिफ्राय खानदोल प्लिज नों थांदो बिनिफ्राय बाखि आं मा जायो जाथोसै अबे जेबो जाया नों होनबायना आङो जेबो जाया नोगो थ lakshman आं नोंखौ दानो हस्पिटालाव लांनि नाथाय ओइ चमक चलो बोरै लांबावगोन नोंलाय हो अरे यार आदा मोनदोंसोनो मा नांगौलै जोंनाव जेबो गैयानो होनखाबाय आंनि सासे लोगोखौबो गुलि गावबाय नोंसोरो हो दामसे मा मोनगोन नोंसोरो मा मोनगोन जेबोथ' गैया बुंखाबाय जोंखौ बुथारना मा मोनगोन बेलाय नोंनि सेराव थानायालाय बेथ' थैखासिगोन ना लोगोसे बेजों गार्लफ्रेन्डआबो फ्रियावनो थैफासिगोन आरोना थैसिगोन अबे मा जाखांदोंलै नोंसोरो हो मा नांमारगौ नोंसोरनो मा नांखो तुनथुलि लक्ष्मण नों थैयालै र' थैया नोंखौ बासायथारगोन आङो माथो नायबाय थाबावनो गावखानोसै बेखौबो गावदो बस गावदो आदाबो जोंखौ थांदो जोंखौ हेगार जों जेबो खालामाखै जों नोंसिनि सुथुर नङा आयु ओरैजायबो सिखा दङ ओरैजायबो आरो बन्दुक मा खालामबावनो आङो खामानि गैला जेबो थैनायानो माने थैखासिगोन आरोना फिक्स का बेथ' मा बिदिबा नोंसोर जोंखौ थांनो होआ हेगारा बोरै हेगारनो नोंसोरखौलाय हो बोरै हेगारबावनो आरोथ' जोंनो थाखा फैसा बेफोरखौ नाङा जोंथ' सोरनिबा उनसो फैदों अरे नोंसोरबा सोरनि उन फैदों नाथाय जों मा खालामदों हो मा खालामदों जों जोंनि बाथ्राखौ रावनोबो खिन्थाया मिथिबाय आच्छा बिदिबा नोंसोर मनि माराथ' बेसेबां फिक मागिनोब्रा गावनि माने गावखौ दा बुथार होननानै लोगो सासेयाथ' गैखाला हनै नायनांलालै बेखौ आं ओरैजाय सुनोसै ओमफ्राय नों बैथिंजाय गावथारदोल' नोंबोथ' जोंखौ नुबायना आच्छा दे होमबालाय नोंसोर आंखौ हेगाराथ' खेला गेलेबाय थादों आंजों तुनथुलिजों अरे नोंनि थेवा नालायबा दानो खतम खालास जागोन ना नोङो माखौ इसिबां दुगिफालाय दहायथ' सासे दंसाबोमोन नोंना पार्टनारा दाथ' बेबो गैला नों हारसिं हिनजावालाय मा खालामनोब्रा नायना जों बेसे बुरजा आच्छा नोंसोर जेखौबो गिया जोंलाय मानो गिनांगौब्रा नोंसो गिनांगौ दा दायो नोंसो हारसिं जाबायना सना आयु नों आंखौ सनासो होनबावबाय आदा गिथारालै माथो जोंखौलाय बिलाय गिथावनांगौ नङा नामा जोंखौलाय नोंसोरखौ पुलिसनि खिन्थाजोबगोन आं पुलिसजों हमजाजोबगोन नोंसोरो सासे सासेनो बासियाथ' नोंसोर गुलि गावदोंथ' हाथियार थामालाय मा जादों अरे बेना नों जुदि पुलिसनाव थांनो हाबासै दा नाथाय नोंथ' बेहायनो खतम खालास जागोन ना लेट्स सी होमबालाय नायदो आं नोंसोरजों खेला गेलेबाय थानो बाबाय नोंसोरखौ मा खालामदों बिलाय फैलाय सोरबा आंनि खाथियाव फैलाय सिख्ला जोबखोब्रा सिखाखौ लायखो खाम आदामोन खाम नोंसोर आंखौ बुथारदों ना नोंसोरो या नोंखौनो गावगोनलां आइया बहा थांलायखो बिलाय बेखौ मोजां बुंदों नोंसोरो गाव गावखौ पुलिसनि हावाले खालामजोबदों नङाबा मालै नोंखौलाय मानो गिनोब्रा जोंलाय नों आंजों बासिबासो नोंनि बेफोरबायदिखौ गियाना आङो या नंगौ नोंखौ दिनै आथिङावनो दानगोन आङो गोसो गैया खार गोख्रैनो माखौ गिनां खारदोब्रा बुं सिखाव खावबाव नोङो थिंजाय खावबावगोन सिखावा आसि खेबखाबासो दानिफ्रायनो होमबासो गारगोन नों बेफोर हुदाखौ आरो आखाया आखाया अबाव लांदों आखाइखौ शाला दानिफ्रायनो गथ'आ बे सिखाव जाहांदों सिनायाखै नोम्फाखौ आखाइ देख्रेबना होबाय थागोन आं बेबायदि खालामबावबा बिमाखौसो दाय होबावदों आरो थगायबावदोंसो नोङो थगायग्राबो जाबावदों दानिफ्राय गथ'आ बुं दिनैनिफ्राय खालामबावगोन बिदि खालामबावगोन फैसा लाबावनो फैसा आबै सना आबै हा फाग्ला बोखोना माखो आबै सना आबै हामानो बुबाय बायनांगौ बेखौलाय आबै सना हा मानसियालाय माथा गरमसो जाखो ना माखो गथ' मानसिखौ बिदि औवा गनजों बुनो साया नामा बेनाव साया सुवानो माथो बेलाय आयै माथो सिखाव खावनो हमदों नोंसौ जोआ दानिफ्रायनो आबै सना आबै आयै हम साबाय बियो आं गावाखै
नुदों आइ नुदों नोंसोरजोंनि आखला दानिफ्रायनो बाब्रे थगायनोबो सोलोंबावबायसो हा बुबाल' जायो बेथ' नङाना मोजां बुजायनोबोथ' हायो आफा हा बेलाय मा फाव जाखो बेलाय नोंनालाय बबे एसे उन्दै बुजिनो रोंनाय जाजोबाखै हो हा मानो बिदि बुनांगौ गथ'खौलाय हो आबै आखाया लुबाय आयै आबै सना आखाया लुबाय आयै फिसौखौ बेफोरबायदि बुबाय होनबा लाबो आबै उफ बोरो आखाया आयै आबै सना आबै ओइ फाग्ला हा बेफोरबायदि फिसाखौ बेफोरबायदि बुयोना हो फिफा जानानै जेबो अननाय गैयि अन्थाइ बिखाथां माथांनो अननानैल' जाया आइ अननानैल' जाया अननायखायनोथ' खर'फ्रा देरनानै बेफोरबायदि सिखाव जानो हमलांबाय गथ'आ फैदो फै आबै फै बेयाव फै जायाहाय नोंफाजों जानला मानलासो गथ'खौ एसे बुयोना उइनायनो औलै फेदेरबाव नोंबो बेबायदिनो खर' गेदेर खालामनानै सिखाव खालामदो ओमफ्रायो देनां बिमा बिफानि खोथा लालाङि दानिफ्रायनो हनै बिमाखौसो दाय हमदों गाव दाय खालामनानै दिरिथा बुबा बुनानै गथ'खौ बुरखाया मायानो हो बेफोरबायदिसो उल्थां फाल्थां बुंबावदों जि जाबायसै हामबायसै हा गथ' मानसि बिदि बुबाल' बुजियाना बिसोरो बुजिया दानिफ्रायनो बुजिहोखानांगौ साजा होनांगौ सासन होनांगौ होमबासो बुजिलांगोन आंनि खर'आव बारहोना जिरायहोआ आयै एकदम हा नोङो बिदिबा फिसाखौ अननो रोङि एसेबो अननायाथ' अनो अनबाबो हनै खर' गेदेर जाबा माबायदि खालामो बिफा बहा दङ नोङो आयु दाना मा जाबावनांगौ जाखो दिनै ओइ बिफा खोनादोंना खोनायाखै जाखोब्रा बेलाय मा जाबावनो ओजों बिहामजोआ एसेबां खैफोदाव दङ आं मा खालामबावनो दानालाय हो बिफा मा मानसियानो मा खालामो खोनायालै बियो मा जाखोब्रा जुरि हो दिनैलाय माथो मानसियानो अख्रांखौ रुजुना लाखोब्रा मा जादों आदै ओजों फैना मानसिया एसेबां गिदिर खैफोदाव गोग्लैदों आरे नों खोन्थाबासो दां मोनथिगोन ना सोर मा खैफोदाव गोग्लैदों आरो मानो न'खराव जोंहा गोबां बिपद फैदों मोनथिबायना बिपद आयु नाथाय सोर मा जालायखो जुरि हो मा जामारदों मा जानाय जायैखौथ' दोनथ' सोरां जोंहा बिहामजोआ बबेबा एकदम माबा गुन्दाफोरजों होसोजादोंनो मा होनखो गुन्दाफोरजों होसोजादों आयु थोस नाथाय बबेयाव दा बबेयाव सहैखो बिहामजोआबो आबा सानजों नांलायदोंसो मोननो सोरां आबा मेनाव फन खालामना खिन्थाहरबाय आइ बोरैथो बिदि जाखो देनाय बोरै जाखो आं मोनथियालै सोरां बिहामजोआ जेरैखि जायाबाबो मोजां सफैफिननांगौ न'आव थुदो माबोरैनो बेनोथ' नाथाय सोर गुन्दाफोरा होसोखो बेलाय आंनि बिहामजोखौ दाथ' जों मोनबा खोनाया मा मोनथिबावनो सानाबायाबो बिसिनावसो थांदोंमोननो सोरां खासिगोन मोदां थुनाय औ जों दा थानायाव थांदोनि थुदो आइनि बुंनाय बायदिब्लाथ' बे जायगायावनो फैथारदोंमोन ना बियो दोनथुलि बहा थांखो बेलाय माथो बावथ' रावबोआनो गैया दोनथुलि मा जाखो दिनै रावबो गैयाथ' बेहाय आइयासो रं खोनाखो ना माखोथाय ना दस्रायावसो थांदोंबा फन खालामग्रोनि आं र' नुबाय दा डाइरेक्ट फनानो अफसोबावलै मानसिखौथ' बहा नागिरबावगोन आं दिनै दोनथुलि नोंखौथ' एबार लोगो मोनबा ना गवालै रायखागोन आं नोंखौ नङा मोना गुना बेबायदि फैयो नालाय बेबायदि फैयो बेबो हारसिं हालानो नोंखौ सोर फैनो खिन्थाया दिनै मानसिखौल' लोगो मोनग्रोना र' नागिरबावनि आं बेवहायनो बे आइयाबो लाखियासैब्रा मा जाबावगोन दे मोना गुनानो ओमफ्रायथ' नों बुजिखानांगौब्रा आं रागा जोंबाबो बांद्राय रागा जोंनो हायाना एसेल'सो रागा जोङो बहाथो नागिरबावनोब्रा थै ओइ थुनथुलि जायखिया अबेथिं थांदों बेखौथ' मिथिला बेवहायनो फैदों बायदिबाथ' बेहायनो थागोन ना नागिरलांबावनि आं र' नोंखौबो न'आव लांफिनाबा थाङालै आं बेनिफ्राय ओइ थुनथुलि आइ अखाफोर मासे गोजांनाय मोनखोहाय आइ अखाफोर आयै लोमजानाया गोबावानो जाबायमोन आं लोमजायो मासे हरखाब बोरैबा मोनजोबखो आइ अखाफोर आइ आंखौ बोरैबा गोजांनाय मोनजोब्बायहाय जि बोरैबा मोनजोबथारबाय आइ मा आइ नों जोबोद गोजांबावदों नामा औहाय आइ दसेनो गोजाङो आरो दसेनो गोलोमो दा जि गोजांदों आंखौ आइ बिराद गोजांदों आयै बिदिबा आं खमल लायबावनि र' गांनैसो लायथांनाय आइ आयै ओमफ्रायथ' बे मुलिखौ जाबाबो नों एसेबो जेबो मोनाखै नामा गैया आइ जेबोखौनो हामनाय बायदि मोनासै माथो मा आयै बिदिबाथ' नोंखौ हस्पिटालाव लांनायासो साबसिन जासिगोन नामा हस्पिटालाव नाथाय फैसाखौलाय मा आइ फैसाबोथ' नांगोन ना आयै आदानोबो फन हरबाय थादोंमोन आं आदाना फनानो अफसो होनबाय जानो हागौ नोंदाया एसे बेस्थ'आव दंदां आइ खमलखौ लायना होदो आंनो दायो मोजां मोनलांगोनदां
आंनाव फैसा एसे दङ नामाथाय र' आं मुलिखौनो लायनोसै नामा हाबाब आइ दाथ' हरबो जाबाय नों बहा मुलि मोनगोन दासो थायोथ' आयै 11थासिमहालागै थायोना नाथाय आइ मोना गुना मोरै र' आयै आं फैसाखौ नायदिनि दे आं खबरखौ लाबोना होफैग्रोनि ओमफ्रायो बिदि दोनबाय थाबा बोरै जानो नोंबोथ' हामनांगोन ना हे इसोर फार्मासिया बन्द जाथ'आबा हामगौ अखायाबो मा मोनखांखोथाय दासो जि हाखाबाय ओरैनो आइनि हालोदाबो थिग नङा दा आरो मुलिखौ लायाबाबो जायाना एसे गोजानब्लाबो दाथ' थ'दबो मोननाय नंला थाबायनानै थांसै आङो आइनो मुलिखौ लायथारनांगोन नङाबा आइखौ बेबायदिबो दोनजाबाय थायाना लोमजानाया माथो एसेबो सुग्लायनोबो रोङा रासिनसो जादों बायदि बुंदों आइयाबो ओमफ्रायथ' हस्पिटालावबो लांथ'नो हायाब्ला माथो खालामबावनो गोख्रैनो थांग्रोनोसै आङो औ बाबु थेख्ला ओमफ्रायो आदाया नोंसिनाव गैलाना थ' आदा दहायनो ओंखारलांदोंमोननो आइजों रायलायनानै थांदों ओह माने आदाखौसो नांगौमोनलै ओमफ्रायथ' थुनथुलि बाजैया फैयाखैना आदा बेखौनो गुमियाबो नायनो थांफिनबाय दाबो सफैयासैना आब'आबो जोंना बेनोथ' जि जारला जाबायलै थेख्ला ओमफ्राय दाथ' आदायाबो थांबायबा आंबो थांनांसिगोनसो नामा हजों नङा मा जादों ओमफ्राय गुमै जानायाथ' माथो एसे प्रब्लेमाव दंबायदिसो बुंदोंलै थेख्ला जोंहा बाजैया मा होनखो गुमै औ बाजैयानो फन खालामना खिन्थाहरदोंमोनलै ओमफ्राय र' थेख्ला आं दायो फन खालामना खिन्थाफिनसै दे नोंनो दा बिराद इमारजेन्सि जाबायथ' अ माय गड होमबा दा मा जाबावगोन गुमै नङा टेनसन लानाङा बारा जायखिया आदाया फन खालामबा माने नोंसिना गुमैया फन खालामबा खिन्थाबानो जाबाय दै बाजै माने थुनथुलि बाजैया एसे प्रब्लेमाव दं होननानै जागोन दे गुमै ओमफ्रायथ' आंबो आदानो फन खालामदोंमोन गैया थिखोआसै दे होमबा ना दे गुमै आं दा खिन्थागोन गुमै फन खालामबा मा जामारखो मानिफ्राय मा जाबाय थायोलै दसेनो बुंनो थाङोब्ला ना लाइफआनो मोनसे चेलेन्जसो होनजायो एकदम दसेनो मा जायो मा जायालै साला बे अखायाबो दासो एथ' हानो मोनबाय नालै दा आरो आदायाबो फनाव मासि मा खालामबावनो आंलाय ओमफ्रायथ' नेटआबो ससे नाङालै बाजैखौबो बोरै नागिरहैबावनो आङो पुलिस थानायावनो थांग्रोनोसै ना मा नङा बाजै खिन्थानाय जायगायावनो थांग्रोनोसै आं खेबसे येस बेनो थिग जागोन दा आरो बेबा माबायदि खैफोदाव दङ एसे थांग्रोआबा आदाखौथ' आदा उनाव खिन्थाहरनोसै आं फन खालामनानै र' बाखिथ' आइमोनबो खिन्थाखाबायना आङो बिसोरबो थांखासिगोन बे थानायाव आरोथ' हाथरखि बेबि आयु गैलाहाय बिराद लेट जासिगोन आङो अखायाबो थाद'थारला हाथरखि बेबि आं नुनायाव मिस्टेकथ' जायाखैना आं हाथरखि बायदिखौनो नुथारदों माने हाथरखिखौनो नुदों आङो नाथाय बिदि बोरै जाबाय थानो हानो आं जे हाथरखि बेखौनो बारे नुबाय थायो दिनै र' दिनै आं बे सिख्लानि उन थांगोन बे सिख्ला माने आंनि हाथरखि बेबिनि उन आंबोथ' नायनो नों आत्मा ना मार आरो नों बबेसिम थाङो बबेसिम लोगो मोनबाय थायो आं नोंखौ बिदिथ' जानो हाया जे नों बारे आंजों नुजाफैयो आरो मानो फैयो ओमफ्रायथ' जुदि फैबाबोथ' नों आंजों मोजां रायलायनांगौ ना नङा नों हाथरखियानो ना सोर मारलै मोनथिखागौ आङो माबा मोनसे रास्थ' दंखायो बे नोंनि उन थांना नायनि र' अ हेल' आफा औ नोंसोर एसे सिगां थाब थांग्रोलाय आं फैगासिनो दे नोंसोर थांग्रो औ आंबो सहैगोन ओमफ्राय नोंसोर पुलिस थानायाव थांग्रोदो बेनिफ्राय बिसिनि टिमाबो माने आं दहाय रायलायहरखादोंमोन खेबसे दा नोंसोर मोजां रायलायहैफिनदो दे जागोन आफा ओमफ्राय बिराद अखाना एसे प्रब्लेम जाबाय आंहाबो गैयालै आफा आदाया फन हमाखै जायखिया दायो हमगोन दां र' दे आफा दे नोंसोर थांग्रो दिनैथ' बे हिनजावखौ फोथा लागायखाथारगोन आंनि र' मा जाखांथारदोंब्रा आं बारे नुबाय थायोथ' दिनैबा हले एकदम स्रा खालामना लाखागोन आङो नोंखौथ' दिनै जेरैखि जायाबाबो हमग्रोगोन आङो नोंखौनो हमग्रोनोसै आङो बाजिनावथ' आफामोनाबो थांगासिनोखा पुलिस टिमखौ लानानै बिथिंजायनो सिदा थांदोंलै थांबानो मोनखागोन बेथ' थाबायखादोंसो ना मा मार मानसियानोथ' मानसि ना मा दिनै नायखाथारगोनलां हाथरखि बेबि फैबाय दं आं नोंनि उन हमखाथारगोन आं नोंखौ दिनै थेख्ला बुं सोरनि थिननायाव आरो मानो फैयामोन नोङो नङाबा आयौ बालि आइथिंखौ दानख्लाबबायलै आंनिखौ बुं सोरनि मानसि जोंखौ मानो बेफोरबायदि खालामनाय नङाबा नोंनि खुगाखौ आं ओरैबायदि दानफ्लेजोबगोन नोंनिखौ एकदम बुंनो हायि बायदि बुं गोख्रै ओरैनोबाबो नोंसोर गखाला नोंसोरखौ डाइरेक्ट थानायावसो दोनहैगोन आङो माबा नाथाय नों माबोरै थानायाव दोनहैनो हानोब्रा जोंखौ पुलिसफ्रा बोरै खबर मोननो पुलिसखौ मा नोंसोरथ' ओरैनोबाबो हमजाखागोन ना नोंसोर थांदो सासेयाथ' हनै गैखाला नों खारलांदो नोंखौ नांलालै जोंनो आंला नोंथ' जोंखौ एकदम दानथारनो नागिरदोंमोन ना गावथारनो नागिरदोंमोन माइबा नोङो लोगोफ्रानो खारलांजोब्बायसो हनै जुवादफ्रा एकदम गिखौ गोजालै थ' बिसिनि खिथेरखौ
आं नोंजोंसो लासिगोन ना नोंखौथ' आङो हगारनाय जानाय नंलालै एकदम बोलि होनाय बायदि होगोन आं नोंखौ बोलि आइलै बोलि होआलै आंखौ हो बिनानाव नोंजोंथ' उनावसो नांसिगोन आं नाथाय नोंखौ बन्दोबस्त खालामना गालांगोन आं दसे उनाव ओमफ्राय डाइरेक्ट जेल थाना आंनि लोगोखौ बासायग्रोनि आङो नाथाय नों पंगा लानाङामोनलै बेखौ नागारनानै थांदो नोंखौ बाथोबाय दे जोङो नाथाय जों बेखौ हगारनो हानाय नङा मानो नांगौ नोंसोरनो लक्ष्मणखौ मानोना बियो थुनथुलि लक्ष्मण थुनथुलि जेबो जाया नोङो र' नोंखौ हस्पिटालाव लांसै आं दानो नाथाय बेवहाय जेबो हस्पिटाल माबा मोननाय नङाना नोङो एफा गोजान हाग्रायावसो दङ सिरि थाबाय नङाबा नोंखौ दा एकदम आं जेरैखि जायाबा बासायगोन बे आंनि वादा थुनथुलिनाव एसेबां गोहो बिसोरजों नांनो हानाय आरो आं माबा मोनसे जायोबा आइया मा जाबावगोन मुलिखौबो मोनजोबासैना फैसायाबो एसे खम जाबाय नाथाय मा खालामनो हस्पिटालावबोथ' लांस्रानो फैसायानो थोजोबाना बोथोराबो माबोरै जाथारखोथाय आङो गोख्रैनो न'आव थांफिननांसिगोन र' माखासे मुलि थानायफोरखौ माबा सोरनावबा दाहार नागिरनानैबाबो लांफिनसै आं गाबोनफोर आदानाबोथ' फनानो नाङासैना बेबा माबाफोर बेस्थ'सो दं ना मायोबा अखायाबो नोगोद बारानिफ्राय बारासो हाबाय आं गोख्रैनो थांनो नांसिगोन होनबाबो नङाबाथ' दा नानियाबो मोजां नायनो रोंनाय नङा आइखौ ओरैनो बारा जानानै दंगासिनो आयु माबा बारासो हासिनबाय माथो दे आरो जेखियानो जाथोंसै आं न'आव सहैग्रोथारनांसिगोन बै ससे लामाखौ बारबानो जेबो सिन्था गैला र' नाथाय बे माबोरै जानो हानांगौ जाखो बेथ' एकदम आंनि हाथरखि बायदियानो ना आंनि हाथरखियानो जुदि हाथरखियानोबा बेथ' जानो हाया आरो बेयाव मा खालामदों जेन'बा मा सैथो बियो दिनैथ' मोनथिनानैसो गारगोन आं र' हे आफाय सार थाब-थाबल' मोनहैथोंसै आङो नङाबाथ' हरबो जाबाय आरो अखा हानाय बोथोर रावबो बाहेरायावबो मानसि थायाना लामा सामायावबो बे जोंनिथिं थांगाथिंथ' एकदम खोमसि जाथारो बै ससेयाव अब्लाबो न'आव आइया खैफोदाव दङ लोमजादों माथो खालामनो रावबो गैयाबा ओरैनोथ' जेबो रिक्साफोरबो मोनालै मोनबाथ' मोजांमोन र' जेन'बा टाउनबाथ' जेबो नंलामोन दाथ' गामि जाहैबायबा आरे बहा थांनो नागिरबावखो बियो दिनै जोबथासिमहालागै बे जेरावखि थाङा उन थांफाथारगोन आङो मानोना होमबासो मोनथिगोन आं सैथोआ मा मार बारि नुबाय थायो जे आङो र' थांग्रोनि आङो मानसियानोथ' बहा थांनो नागिरदों थांफाथारगोन आं खुनु खोथा गैया मानोना हुबाहु आंनि हाथरखि बायदिथार बेबायदिल' नङा एकदम बेनोखा नाथाय बे सैथोआबो जानो हायाना फुरा फल' खालामनि र' ओइ आसोलफोर बिनिफ्राय जों थांथ'नायानो थिग जागोन मोनथिबाय माइबा आदायाथ' हनै हमबायसो आदाखौनो उल्थानो थोद बुरबकफोर बेफोरबायदि रायलायबाय थानाय सम गैला दा बोरैबा पुलिसफ्रा खबर मोनबा मा जागोन जोंथ' बिनिफ्राय थाब ओंखारग्रोनांसिगोन जोंहाथ' आरो मोनसे रुल दंना जाय जेरैखि हमा थै थांजों जोंनि बागै जेबो खोन्थाया गोख्रै थांनायानो साबसिन जागोन बहा थांनो आदामोन फैबायसो माथो हनै मोजाङै मोजां नोंसोर पुलिसनि हावाले जादो नङाबा मालै मा ओइ सासेयानो हमजाखाबाय जोंबो थांसैथ'दो दा बाराबा दिगदारसो जागोन नोंसोरो बोरै बासिबावनो हा बन्दुकफ्रावबो थाबोजोबखो नोंसोरखौ खानो हायिनि आथिं गावनांगौ माबाया खारदों नोंसोर बायदि सुथुरखौ हमनोबा बेफोरबायदिनो खालामनांगौ आरो आं ओरैनो हेगारनो नोंसोरखौ हा आथिङावनो जोखोम खालामबायलै नोङो नाथाय नोंलाय बोरै गावनो रोंखोब्रा बेफोरखौबो गावनो रोंलायगौ नों सोर जाखो आं सोर हा थाबैनो मोनथिनो मोनगोन आं सोर आरो नोंसोर बायदि सुथुरना बेबायदिनो अन्जाम जानांगौ आयौ सिस्टारा बोलोगोराथार माथो दानि जुगाव बोलो गैयाबा जागोन नालाय हा फारि हमजोबगोन नोंसोरखौबो खुनु खोथा गैया दुश्मनखौनो हमनो हायाबा जुदि अब्लालाय थुनथुलिया मा हो आरो नोंसोरजों आं जेनगोन नालाय हो गिगोन आं नोंसोरखौ गियोबालाय थुनथुलिया होमबा मा हो मा जानो आदामोन बिसोरनावथ' आथिंजों गुलि नांखाबाय इसेबां खारनो हानाय नङा र' नाथाय आं लक्ष्मणखौ हस्पिटालाव लांग्रोनांसिगोन नाथाय इसेबां माबायाव जोंगोल आं बहा हस्पिटाल मोनब्रबनोब्रा अब्बा माबा फार्मासिबाबो लांग्रोनांसिगोन आं जानाय नंला इसेबां लेट खालामजाला आङो
दाथ' बिसोरखौ उनाव नायनोसै लक्ष्मणखौ बासायग्रोनि आरो दसे उनावनो जोंनि टिमाबो सफैखासिगोनदां आंनाथ' फना डेटबो जाबाय बिसोरखौ दा हमजाखासिगोन बिसोर एसेबां खारस्लाबनो हानाय नंला एबार लक्ष्मण बाचाव मिशन खालामग्रोनोसै दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअजों जेबो प्रब्लेम जायाबा दासान्दि एसे माने भिडिअखौनो बानायनो हाया जादों अब्लाबो दिनै लाबोबाय मैयाबोथ' होनाय जायासै नालाय मानोना जोंनि खायसे नायगिरिफ्राबो नेनानै थाबाय थायो नालाय बेखायनो होनो हायाबाथ' गोसोखौ बिराद गाज्रि मोनोलै थेवबो माने एखनबा समाव मिलाया नालाय समफ्रानो होनो हाथारा उसुबिदाबो जायो बेखायनो होनो हायाबाथ' होनो हायासै आरो अके होमबा लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय जियानो जा जों फैफिनगोनलाय गोदान एपिसडजों अब्लासिम नेना थाथ'लायदो लोगोफोर आरो दिनै भिडिअखौ माबोरै मोनदों नोंथांमोना कमेन्टजों खिन्थाहरबानो जाबाय दै मोजांबाबो गाज्रिबाबो दसे लाबोलायबाय दिनैबो दे होमबा बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय आरो जुदि गोदानै सोरबा नायफैदोंबा माने जोंनि चेनेलाव फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे सनामोन जोंनि फेमिलियाव वेलकाम आरो ना जायफोर जुदि गोदानफोर नायफैदोंबा